नैबे गोथां अरनबारिनि सासे मोदायजो वा अरनबारिनि आं सासे मोदायजो वा हे गाइस वेलकाम टू माय चैनल नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स गाइस दिनैनि ब्लगा जाब्राथाय बारना स होनबाबो जोबोद फानि जानो थांगासिनो ब्लगा स नोंथांमोनखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामो स जोबोद फानि जानो थांगासिनो दिनैनि ब्लगा खिन्थु दै स गावदां दैमारिनि सायाव जागोन नैबे आरो सासे नैबे हाग्रानि रानि जोंना बिनानावा डेन्जार लांदेखायो हाग्रानि मोदायजोलायनो स नोंथांमोनखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामनाय जाबाय स नायलांबाय थादोंब्ला स्टार्ट आं जाबाय नैबे अरन गेजेरनि सासे गोथारि रानि जाय आंखौ नुयोब्ला बे ओनसोलनिफ्राय गिनानै खारखोमानो हमो मानोना आं नैबे गोथां अरनबारिनि सासे मोदायजो बेखौ दिंखिया रानि ना एमाव रानि होनांगौ स नोंसोरनो डिसाइड खालामदो नैखौ डेन्जार आरोना स नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आङो दाख्लैबावैसो भाइरेल जानाय जिहेतु हौवाफोर हिन्जाव जाना मोसाबाय थाग्रा गावदां दैमारिखौ सासे जसिग्रा बर' मुंनि सासे सेंग्राया आं सेंग्रासो होनना बुंबाबो माने मानियाखै आरो सिख्लायानो सानगासिनो प्रप'ज खालामगासिनो स एबारसो गिबि खेब नुबाय आङो हौवाजों हौवाबो हाबा जालायो नोगोद गरमासना स नांथारगौनो आरो बेनो माने नैबे जसिग्रा बर'नो गावदां दैमारिखौ नांथारगौ जाहैदों आरो स बिसोरबो इजरा बायदि पाट खालामथारो नालाय हिन्जाव सानथारबो मानसिया माथा गरम जाबाय दा थानो हाला गावदांखौ नांथारगौ गावदां दैमारिखौ आयौ नोगोद डेन्जार स कल रेकर्डखौ खोनासंलांबाय थादो गावदांखौ आङो हौवा होनना बुंबाबो गावदाङा हौवा होनना बुंबाबो मानिया जसिग्रा बर'नो नांथारगौ आरो गावदां दैमारिमोन नामा नों? औ ओमफ्राय नों हिन्जावना हौवा मारलै? आं हौवासो माबे ओमफ्राय माथो खोनाबायना लोगोफोर सोरबा फाग्ला हौवाजों हौवाखि हाबा जालाबायो बे जसिग्रा बर'आलाय माइसि गलालै बेलाय माइसि गरम मानसि आयाव गावदां दैमारि फंबाय नोंबो गनाय नंमारला खोमालै माथो जसिग्रा बर'आ नोगोद फसायबायनो आयाव हौवाजों हौवाखि हाबा जायो फाग्ला मा होनो हाबा खालामगोनलाय हौवा मानसिखौलाय आयाव डेन्जारलै माथो नोंबो गरमलै माथो जसिग्रा फंबाय वाव गावदां दैमारि फंबाय नोंखौ हिन्जाव बायदि मोनाखै नोगोद फसायबायनो बिथाङा नों साबधान थालै बाला हौवाबाबो नों गनायसो नङा बाराबा डेन्जारसो बे माला साबिखौ गनाय नङा नोङो जसिग्रा बर'जों गावदां फंबाय हिन्जाव बायदि एडभान्टेज दा खालामसै डेन्जार नुबाय दा फसायनाय ओंखारबायनो लाख लाख साबि हौवाजों हौवाबाबो लागायगोन खिन्थु बियो ओरैबायदि फाग्ला जाबाय डेन्जार जोंना गावदां दैमारि फंबायमोना ओरैबायदि श' खालामनो रोङो स' नायनानै जोबोद गोजोनो गोबां अडियन्सफ्रा गोजोननाय मोन्दों होननाय जाहैदों आरो सोरबा सोरबा इमसनेल हिसाबै सोरबा सिरियासबो जादों सोरबा सेंग्राफ्रा ओरैबायदि फाग्लाबो जानो थांगासिनो स' जसिग्रा बर'आ ओरैबायदि माने बुंबाबो फोथाया गावदां दैमारिया बुंबाबो आङो सेंग्रासो होनना बुंबाबो बियो फोथाया आरो ओरैबायदि फाग्ला स' कल रेकर्डखौ खोनासंलांबाय थादों नोंथांमोना हौवाजों हौवाखौ सोरबा फाग्ला हौवा हाबा जालाबायनो हायो स' खोनासंलांदोंबा हौवासाफोरखौ कमेन्ट लिरनायखौ नुनो मोनगासिनो दं लोगोफोर थारैनो खोथाया सैथोना हौवा मानसिखौनो हिन्जाव होननानै गोबां हौवाफोरा माने बिथांखौ गोसथोबाय लोगोफोर बिथांखौ प्रप'ज खालामबाय लोगोफोर नाथाय बिथाङा हौवासो थिग बेबायदिनो सासे जौसि बर' होननाय सेंग्रायाबो बिथांनि महरखौ नुनानै 100% फिउस जाबाय लोगोफोर बिथांखौ गोबां कल खालामनानै बिथाङा जुलि लानानै माखासे बाथ्रा फोरमायहरबाय लोगोफोर थारैनो खोथाया सैथोमारना हौवा आरो हौवाजों जुलि जानाया थारैनो गनायथाव जामारगोन ना लोगोफोर नोंथांमोना मोजाङै नायलांबाय था लोगोफोर जोबजासे भिडिअखौ नाथाय बिथांखौ हौवा होननानै सिनायखायो नाथाय हौवा होननानै सिनायसेयावबो गोबां हौवासाफोरखौ कमेन्ट लिरनायखौ नुनो मोनगासिनो दं लोगोफोर थारैनो खोथाया गनायथावना लोगोफोर खोनासं लोगोफोर रेकर्डखौ हेल' औ गावदां दैमारिमोन नामा नों? औ ओमफ्राय नों हिन्जावना हौवा मारलै? आं हौवासो माबे ओमफ्राय माथो खोनाबायना लोगोफोर हौवा होननानै बुंसेयावबो बिथाङा बिसास खाथियाखै लोगोफोर हौवाबाबो बिथाङा मानिनाय नंला लोगोफोर जुदि लाखासिगोन जेरैखि जाया बिथाङा जौसि बर'आ लोगोफोर
हिनजावसो नोंदां बेखौनो ए हौवासो ए थांदो मा होनदों हिनजाव जानानै फैबाय थायो आरो नों होमबा ना औ औ सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोब्बाय नामा नोंलाय आं खालामाखै गावसोरसो जादों खोमा आं फाग्ला खालामाखै खोनाबाय आं हिनजावबा नोंखौ गोसोथोनो सानबायमोन नंगौ औ ए दालाय गोसो जाया गोसो जायो आरो ना आं मिथिया नोंसोरसो जा समायना नुखायोलै नोंखौ हिनजावानो नंगौ नंगौ ए फाग्ला जाजोबखाबाय माथो नोंनि महरखौ नुनानै औ फल' सिख्लाफोरना खालाम आंनि फेसबुकखौ फल' खालामाखै खालामदों इउटुबखौलाय इउटुबखौबो ए दे थेंक इउ औ आं डान्स प्रेक्टिस दं आंना नै माबा आं प्रेक्टिसावसो फैदों दा ए अहाय लादों ना कमार्सआव ए मोजां औ ना हमनाय जेखाय लानानै ना हमनायनि माबा दं ए औ औ सुटिं गैथ'वा दे शुटिंआ साननैसो उनाव दं दा गैथ'आ दे बिदिबालाय बिथाङा थारैनो मानि मोननाय नंला लोगोफोर बिथाङा हौवा मानसिबाबो जुलि लानायाव दंसै लोगोफोर गावदां दैमारि आरो जौसि बर'जों थारैनो जुलिया जामारसिगोन लोगोफोर थारैनो गनायथावना हौवा मानसि लोगोफोर स' दाथ' गावदां दैमारिनि कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंखांबाय स' नुबाय दा ओरैबायदि गला माने जसिग्रा बर'आ माने गावदांनि थाखाय फाग्ला स'